आइ फन खालायदोंमोन ना? आइ खालायदोंमोन। आं एसे बिजि दंमोन। फार्मासियाव मुलि लायनो थांदोंमोन। खर'खौ सानाय मोनबाय दं आयै, बेनिखायनो मुलि मोनसे जाना होनोसै होननानै लायदोंमोन आङो। मानो साखो खर'आलाय? जानायफोरालाय माबायदि? जायाखै नामा? जादों एसे, जाब्लाबो आयै टेनसनबो जाना दंना। खर'आ उन्दुनोबो मोनाखै मोजाङै, बेनिखायनो सासोदों खर'आनो मोनला। दे हामगोन दे, टेनसन जाबाय थादोंना नोङो, जानाय लोंनायाव मोजाङै जायाखै, उन्दुनायबो जायाखै, बेनिखायनो सादों दे बे। मुलिखौ जाना हो, माबा मोनसे ओंखामफोर जानाबा साहाफोर लोंनानै मुलिखौ जाना हो। नोंलाय मा खालायदों आयै? नै दुब्लियाव फैदोंमोन आङो, बोरमाखौ दोनदाल होनो होननानै। नै आइ, नोंदाया ओंखारलांबाय। औ, आदाया ओंखारबोबाय? ओंखारलांनाया आधा घन्टासो जाबाय दे। हारसिं फैदोंबा आदाया? हारसिं थांदों। फैयाबाबो जागौमोन आदाया, खस्थ' होनो एसेबां गोजान। थांबाय दे आरो, गावआनो माबोरैबा मोनबाय दं खोमा, बेनिखायनो गावनो हारसिं थांनो होननानै ओंखारलांबाय। फ्लाइटआवसोबालाय बारा गोबाव लानाय नङा दे, मोनफैगोन। नों फन खालामनो दा, नोंदाखौ फन खालाय खेबसे। आयै खालायगोन र'। खस्थ' होनो आदायाबो एसेबां गोजाननिफ्राय फैयाबानो जायो। दा दसे उनाव फन खालायगोन र'। आदाया दा गाखोथ'वाखै खोमा दे फ्लाइट, दासो ओंखारलांदोंबालाय। फुंनिफ्रायनो रादायनि केबिनाव थाङाखै, खेबसे नायना फैनि र' रादायखौ। एक्सकिउज मी? हाँ जी मैं रोजी। क्या आप राधे सर के घर से हो? मतलब रिश्तेदार हो? मैं यहाँ पे सर को देखने आई थी। सर कैसा है आप? वो तो ठीक नहीं है, कोमा में है। क्या? कोमा में? हाँ। अरे ये क्या हो गया सर को, बेचारा सर। एक्चुअली मैं सर की ऑफिस में काम करती हूँ। सर कितना अच्छा इंसान है, पता नहीं भगवान ने ऐसा क्यों किया सर के साथ। और आप कौन है? मैं सॉरी, आप बुरा मत मानना, मतलब मैंने आपको पहले नहीं देखा ना कभी, इसलिए पूछा। नहीं, क्यों बुरा मानूं? शायद तुम्हें भी नहीं पता होगा। कैसे पता होगा? क्या? मैं कुछ समझी नहीं। मैं राधा की बीवी हूँ, पत्नी। क्या? ये क्या बोल रहे हो आप? हाँ, मैं राधा की पहली बीवी हूँ। ये कैसे हो गया? मतलब कब? किसी को तो पता नहीं था आप सर की पहली बीवी हो, सर ने तो कभी बोला नहीं। ये मतलब कैसे हो गया? ये क्या रितु मैडम को पता है? रितु मैडम को पता है आप उसकी, मतलब आप पहली बीवी हो? हाँ, पहले तो पता नहीं था, लेकिन अब सबको पता चल गया। तो अब क्या होगा? हाँ, सॉरी मैडम, मैंने वो मतलब मैं शौक में पड़ गई कि आप राधे सर की पहली बीवी हो। हेलो, नै आगै, नै सफैबायमोन आङो। सफैबाय माने मा मोनखो? सिटी हस्पिटाल सफैबाय? औ नै सफैबायानो दे। र' होमब्लालाय आं ओंखारलांगासिनो। औ दे। आदा, नै दा बिथिं। हस्पिटालानो गिदिरथारना, आन्दायलायलाङो। औ, सिनाय मोननाय नोङो? माबोरै फैनाय? सोङै फैनाय नामा? सिनाय मोननाय माने केबाव फैदों आं डाइरेक्ट। बेफोरबायदि सिटियाव टेनसन गैया, केबानो लानानै फैयो। औ, बेखायनोथ' दसेनो मोनफैबायबो। एसे मोजां मोनबायना राधाया? गैया आदा, अबाव मोजां मोनो, बेबायदिनो दं। थौनाय मानसिखौ नायहैनि। फै आदा। आदा, बैयो रितु। बे जना थानाया? औ, आंनि उन्दैया बेनो। फै रितु। मा? नै जोंहानि आदा फैदों राधाखौ नायनो। नायहै आरो। आदा फै। राधाय, मा दाबो हामला नोङो? दिनै 15 सान बारलायलांबाय नोंखौ हस्पिटालाव लाबोनाया, एसेबो मोजां जाला।
मोजां जादो नों बेबायदिनो थाबाय थाब्ला जोंफोरा मा जागोन बुंनाय नों माब्ला हामगोन इसोर नोंबो माने एसेबो मेगन खेवनानै नायहरला मानो बेबायदि खालायखो नोङो इसोर रादाय नों खोनासंनो हादोंना हायाखै आंनि बाथ्राफोरखौ हो नों हामदो माबोरै नै आंखौ डक्टरा लिंहरदों दा मा बुंहरोथाय नोंखौ लांनोसो होसिगोन खोमा न'आव आं सानदोंमोन हस्पिटालनिफ्रायनो मोजां जानानै थांगोन डक्टरा हस्पिटालावनो मोजां खालायखागोन होननानै सानदोंमोन आङो माथो एसेबो हामासैयानो आगोल जेरै दाबो बेनो जी सर आपने बुलाया था हाँ मिस्टर स्टूडेंट जैसे कि हमने आपको बोला था हम लास्ट 15 डेज के बाद एक रिपोर्ट करेंगे उसमें देखेंगे कि पेशेंट का कितना सुधार हुआ है तो जो लेग्स जो फ्रैक्चर हुआ था वो तो धीरे धीरे ठीक हो जाएगा और बाकी सर जो है वो तो अभी नहीं कहा जा सकता अगर ठीक हो भी जाए तो टाइम लगेगा और अभी हम एग्जैक्टली बोल भी नहीं सकते कि ठीक हो जाएगा पूरी तरह से सर क्या कोई भी दूसरा रास्ता नहीं है कोई भी मेडिसिन या कोई भी इलाज नहीं है क्या सर नहीं इसका कोई दूसरा इलाज नहीं है अगर किस्मत से ठीक हुआ तो समय के साथ ही ठीक होगा लेकिन आप लोगों को बीच बीच में ट्रीटमेंट करना है मेडिसिन वगैरह सब कुछ उसको खिलाना है और कुछ भी मिस मत कीजिएगा जैसे कि मैंने बोला है उसी तरह से ही मेडिसिन खिलाना है और खाने का भी समय से ध्यान रखिएगा ठीक है जी सर हम पेशेंट को कब तक लेके जा सकते हैं घर पे जी आप लोग पेशेंट को घर कल ही लेके जा सकते हैं सर घर पे लेके जाने से कोई प्रॉब्लम तो नहीं होगा नहीं कोई प्रॉब्लम नहीं होगा मैंने जिस तरह से रूटीन करने के लिए मतलब जो रूटीन मैंने बोला है आप लोग को वो ठीक उसी तरह से फॉलो कीजिएगा और आप लोग बीच बीच में चेकअप में लेके आ जाएगा पेशेंट को ठीक है सर रितु मा नै आं डक्टरजों रायज्लायनानै फैबाय गाबोन डिस्चार्ज होगोन नो रादायखौ गाबोन लांनो हासिगोन होननानै बुंबाय डक्टरा औ माथो जाखो बेयावलाय रायज्लायनो गोनां मा दङ माने डक्टरा बुंदों रादायखौ प्रपार केयार लानांगोन होननानै बेयावलाय मा रायज्लायनो गोनां दङ आं लाखागोन आं मिथिया नामा आंनि हौवा नङा रितु रादायखौ आं आंनि न'आव लानानै थांसै जोंफोरनियाव नोंहा खस्थ' जागोन नों हाख'नाय नङा मा बाथ्रा बुंनो फैदों नोङो हो नों हाया आङो प्रपार केयार लानो मेगन गैखाय हाया नामा आङो नोंहा मेगन गोनांखाय नोंहा बांसिन माबा जादों नामा आंहा मेगन गैखाय आं हाया नामा मेगन दं होननानै दुगानाया बारा जादों नोंना नङा रितु बेबायदि नङा नों मानो गासैबो बाथ्राखौनो बेबायदि नेगेटिभ साननानै लायो आं बेबायदि सानाखैना आं रादायनि मोजांनि थाखायसो सानदों नों हारसिं हाख'नाय नङाना नों हाया आं देहा बोलोयैसो हाया आं फिजिकेलिसो हाया आं फाइनेन्सियलिथ' हायो रादायखौ जि नों लांनो मोनगोन नोंनि न'आव बेखौ दा सान नोङो बावगारखा रादाया आंजोंसो थांगोन आंनि न'आव रितु नों मानो बुजिया बुजिनाय बुजियै जेबो बाथ्रा गैया आंसो लांखागोन नोंलाय मा प्रपार केयार होनो नों जेबो केयार होनो हाया नोंनाव खामानि मावग्राबो गैया आंनावसो लांगोन रादायखौ मा नांगौ आंनाव फैसानिफ्राय नायनायनिफ्राय मानि खमि दङ आंनि न'आवलाय रुवाथि दङ नार्स लाखिगोन आङो आं नायनो हाया आं मावनो हाया मा जागोन नार्सआ मावगोन रुवाथिया मावगोन ना नङा नार्स मावनायजों जाया आयाबो बेयावनो थागोन ना आरो आयाबो बुंखादों जोंफोरनियावसो लांगोन होननानै आया बुंब्लानो जागोन नामा बियो बुंब्लानो जागोन बेनो जुदि फिसाज्लाखौ नांगौ आंनाव थाफैनो हो आंनाव मा जानाय लोंनायनि खमि दं नामा आरो ओरैनोबा आया नोंजों थानो नांखाया जोंफोरजोंसो थानांगौ फिसाज्लासो थानांगौ मा नोंनो जानला मोनला फुखिबाय थायो खर'आव जेबो गैया नामा सिरथा आंखौ खर'आव जेबो गैया होनना बुं दा फै मेगन गैया साननानै आंखौ अत्याचार खालामनो नाजानाङा नोङो मेगन गैया जानो हागौ आंहा नाथाय नोंनिख्रुइ बेसेबा एक्सपिरियेन्स दं आंहा गासैबो खामानियावनो नोंजों हायालै आङो बेबायदि नांज्लायबाय थानो आं बुंनांगौखायसो बुंदों गासैबो खामानियावनो नोंखौ सोंनो गोनां आंहा दरखार गैयाथ' आंनि हौवा आं आंनि गोसो बायदि लाना थांगोन आंनि न'आव लाना थांगोन लांनाय नोङो माबायदि लाङो बेफोर समा नांज्लायबाय थानायनि सम नङाथ' गावबा गावनि बाथ्राखौ सानालासिनो नों हौवानि बाथ्राखौ साननाय बेनि मोजांनि थाखाय सान औ थारमाने नोङो बेबायदि सुजुगावनो आंनि हौवाखौ सेख'ना लानो नागिरदों सेख'ला सेख'लि गैया रितु नों बेफोर बाथ्राखौ दा बुं बेफोर बाथ्रानि खोथा फैयाथ' बांद्राय गोरों दारिखाय लाना थाङो रावबो रावनिबो हौवाखौ सेख'आ रादाया आंनिनो हौवाखामोन आंनिनो थागोन आरो नोंनिबो हौवाखा नोंनिनो थागोन बे जों सानैनिबो हौवा समनि फाखनाव जों सानैबो सासे हौवानिनो सानै हिनजाव जाबाय
बेखौ आरो जों सोलायनो हाला बेबायदिनो थानांसिगोन मानोना आंबो रादायखौ गारनो हाया नोंबो रादायखौ गारनो हाया आरो रादाया ना जोंफोर थानायनि गेजेराव नोंखौ गारनो हागोन ना आंखौ गारनो हागोन बेनिखायनो जों सानैबो गोरोबलायना थानायानो मोजां आरो आं मानो सेख'नो एसेबां दिननिफ्राय एसेबां समनिफ्राय आं बेयावनो थाबाय दङ आं नोंजों सेख'दोंमोन नामा आं नोंखौ रादाया आंनाव थांब्लाबो नोंनाव फैनो होयोमोन आंथ' बेखौ जबरदस्ति खालायनानै लाखियामोन बे आंनावबो थाङो नोंनावबो थाङो जों सानैखौ समानै अनो नों मानो बेबायदि उल्था पुल्था जानो आरो बेनि अनगायै जोंहा जेबो राहाबो गैखाला नोंनि एसेबां बेफोर बाथ्राफोरखौ खोनासंनो हाया आङो नों मा जानला मानला बुखिबाय थादों नोंनि बे बाथ्राफोरा आंनि खर'आव हाबखायाबो आं मोनसेल' बाथ्रा मिन्थिगौ रादाया नोंजों थांनो मोना नोंजों नांज्लायबाय थानो हाया आंबो मोनसेल' बाथ्रा मिन्थिगौ आंनि हौवाया मोजां जानांगौ बेनो मोजां केयार नांगौ अननाय नांगौ बेखौल' मिन्थिगौ आङो आरो आं बेनि थाखाय जाबाबो खालायनो हागोन मा फोरमायदों नोंलाय मा फोरमायदों आंबो नायगोन दिनै नों माबायदि लांनो हायो रादायखौ मायबा केयार होगोन बियो मा केयार खालायगोन नोंलाय सानदों नामा बियो अननायजोंल' जायो गासिबो लाजियाबो खोमा आंनि सम्पथियावसो थायो नोंसोरो आंनि सम्पथिजोंसो जायो रादाया जा मावो जा खालायो गासिबो आंनिसो सम्पथि गोजा आरो आंनि फैसाजोंसो नोंसोर जागासिनो थागासिनो मिथिबाय खायसे फैसा गैयालासिनो मायबा प्रपेयार खालायगोन बियो हौवाखौ मानसिनि केयार खालायनोबा मानसिखौ नायनोब्ला मोजाङै बेमार फाहामनोब्ला थाखा फैसाबो नांगौ मिथिबाय नोंनि अननायजोंल' नोंजोंल' जाया